आसामनि dhubriao सासे आइजोआ उन्दुलांबाय थानाय समावनो बे आइजोखौ गोदोनायाव ओरै सिखाजों हास्रोदनानै बुथारनानै थांदों। लोगोसे सासे पुलिस कनस्टेबलानो सासे दालित सिख्लाखौ देरखानाय दालित सिख्ला 25 बोसोरनि दालित सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। आरो गोबां आपडेटफोर दंबावो। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नैबे दुथां पुलिसनि जाथाय। बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि आग्रायाव। उत्तर प्रदेशनि आग्रायाव सासे पुलिस कनस्टेबला सासे 25 बोसोर बैसोनि दालित सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। आरो बुथारखांनानै बे सिख्लानि गोथै सहखौ दौलेंजों आलायनानै दोन्दोंमोन आरो गावनि जिउखौ गावनो फोजोबनाय बायदि देखायनो नाजादोंमोन। नाथाय उनाव पुलिसा नायबिजिरनानै बे दायनिगिरिया मिथिजाबाय। उनाव सोराङाव फैबाय आरो दायनिगिरि पुलिस कनस्टेबला पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। दा बे पुलिस कनस्टेबलखौ मानसिफोरा बा रायजोफोरा फासिनि थाखाय दाबि खालामदों। बे पुलिस कनस्टेबला मालायनि फिसाजो दालित फिसाजो उन्दै थाखोनि बा गाहाय थाखोनि गथ'मोन, 25 बोसोर बैसोनि सिख्लासामोन। बेखौ बुथारदों जिनाहारि खालामनानै। हमजानाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय राघविंद्र सिंह। राघविंद्र सिंहआ ओरैबायदि बे पुलिस जानानै गावनि बिदि खामानिखौ मावदों। दा बे मोनसे थांलायबाय। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट निउसाव। जोंहा नेक्स्ट निउसानो जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बा आसाम सोरखारनि मोनसे गोदान SOP। बे गोदान SOPआनो जाहैबाय फुंनि समाव जेब्ला उखुन्दै खुयो बा थुङा खुयो बे समाव बासखौ पिकनिक जाग्राफोरा सालायनो मोना। जेब्ला उखुन्दैया खारगोन अब्लासो बासखौ सालायनो मोनगोन। दाखालि जानाय जाथाय बा मैया जानाय जाथाय, मैया दाखालिनि गेजेराव जानाय जाथाय जायबा देरगाव जादों, बे जाथायनि उनावसो आसाम सोरखारा गोदान SOP फोसावदों। आरो बे बासआ उखुन्दैनि थाखायनो बा लामायाव थुङा खुनायनि थाखायनो जाब्रबथाय जानानै गासै 19 सुबुङा थैदों। दा बेनिखायनो आसाम सोरखारा गोदान बोसोरनि सानथामनि उनावसो बे गोदान SOPखौ फोसावनाय जादों। जायफोरा पिकनिक जानो थाङो बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय। फुंबिलिनि समाव दाथां, जेब्ला सान ओंखारगोन अब्ला थांनो होदों। बेबायदि गोदान SOPआव फोसावदों। दा बे जोबलायबाय। आसामनि धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलाकगन्जआव सासे आइजोआ गावनि न'आवसो उन्दुबाय थादोंमोन। न'आव उन्दुबाय थानाय आइजोखौ गोदोना हानानै बुथारनानै गारलांदों। दा बे आइजोआ मा मावदोंमोन बेखौथ' मिथिला आरो बे दायनिगिरिया सोरमोन बेखौबो दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। जायखिजाया थैनाय आइजोनि मुङा जाबाय आर्जिना बिबि, मुस्लिम मानसि। आर्जिना बिबिया उन्दुलांगासिनो दंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। दा बिदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ गोदान बोसोराव। आरो ट'ट' ड्राइभार बिथांमोनाबो गोबां सोमावसारगासिनो दङ क'क्राझाराव। क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगायाव सोमावसारदों। लोगोसे सेरफांगुरिनि गौथुम, इ-रिक्सा गौथुम बिथांमोनाबो सोमावसारदों। दा माखासे दुखु दाहाखौ फोरमायदों, खोनासंबानो जाबाय। सेरफांगुरिनिफ्राय जानानै आं फंनैसो बुंनो आखायाव लाबाय। मानोना जों गोबां स्टुडेन्टबो दङ बहाय ट'ट' सालायनानै जों जिउ राहा मोजाङै दानो थाखाय जुजिबोगासिनो दं। मानोना बिमा बिफाया जोंनो जानांगौ बेखौ जोंनो होफुंजोबनो हाया। जों बेखायनो जों बे लामाखौ लानांगौ जादों। सानफा एफा मालायनाव हाजिरा मावनानै जों डाउन पेमेन्ट होनानै ट'ट' लाबाय। दा डाउन पेमेन्टखौ जों होनानै लाबाय। ओमफ्राय जोंथ' दा बिसोरनो इन्टारेस्ट पेमेन्टथ' हैनांगौ, EMI थ' हैनांगौ जोङो। बे EMI खौ मान्थलि जों 8000 बहा मोननो हैगोन जुदि सालायनो मोनाबा जोङो। आरो जों गोबां दं जेरोखोम जों रावबो लाखपति क्ररपतिया बहाय ट'ट' सालायाखै। सोरबा दं नामा क्ररपति लाखपति? गैयाबा नायदो। जों गोबां मानसियानो दं। आंल' EMI लानानै, आंल' डाउन पेमेन्ट होनानै ट'ट' लायाखै। गोबाङानो दङ। बे गरिब गुन्द्रा मानसिफ्रा माबोरै सुख'नानै हैगोन? सरकारा बिनि फैसाखौ गावसोर होनानै होगोन नामा? EMI खौ गावसोर होनानै होगोन नामा? बेनि थाखाय आंनिफ्राय गोख्रों दाबि आसाम सरकारनिसिम, जोंनो रडखौ नांगौ, जोंनो लामाखौ नांगौ, मेइन हाइरडखौ नांगौ, जोंनो सालायनो होथारनांगोन। एसेनोसै।